खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बोहैस्रि बर' YouTube चेनेलाव गासैखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आङो गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोननिसिम लाबोनो हायो। बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय। आसामनि हजाइ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लंका ओनसोलाव मोनसे हानजानि सुबुंफोरा सासे सुबुंखौ मोसौ सिखावनि सन्देह खालामनानै इनाय बुयै बुथारदों। मोसौ सिखावनि सन्देह खालामना बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय हिफजुर रहमान। उनाव पुलिसआ गासैबो जाथायखौ खौरां मोननानै जाथायनि सायाव नायबिजिरनानै जाथायाव लोब्बा थानाय गासै 10 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनाय जादों। हमजानाय सुबुंफोरनि मुङा जाबाय सन्जय दास, निखिल दास, तुलेन्द्र दास, उत्तम चक्रवर्ती, जयन्त चक्रवर्ती आरो सिन्धु मजुमदार। क'क्राझार जिल्लायाव मानसि बुथारनाय जाथाय जादों। क'क्राझार जिल्लानि बालाजान पुलिस आउट पस्टनि सिङाव थानाय सुथारपारायाव सेक्ले सरेन मुंनि सासे मानसिनि गोथै देहा बोखांनो हादों। पुलिसआ फोरमायथिनाय बादिब्ला सेक्ले सरेन गुबुन मोनसे मुं राजाया गोमानानै दंमोन। दा राजानि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय। मिनि सरेन मुंनि सुबुङानो राजाखौ बुथारदोंमोन। मिथिना मोननाय बादिब्ला राजा आरो मिनि सरेननि गेजेराव नखरारि सोमोन्दो दङमोन आरो नखरनि जेंनाखौ लानानैनो बे जाथाया जानो मोनदों। राजा सरेनखौ मिनि सरेना 31 अक्ट'नि हरनि 2 रिंगायावनो बुथारदोंमोन। रुवाजों बुथारना आबाद फोथाराव फबना दोननायखौ दा गावनो सिमान लाबाय। दा मेजिस्ट्रेटनि बिथोन बादियै लोगोआव साखि लाफानानै राजा सरेननि गोथै देहाखौ बोखांफिनबाय होनना फोरमायथिदों। ओनसोलनि रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय 2017 मायथाइयावबो मिनि सरेननि दैदेननायावनो राजा सरेननि बिमाखौ दायनिनि सन्देहआव बुथारनाय जादोंमोन, जायनि थाखाय पुलिसफोराबो मिनि सरेनखौ हमदोंमोन। बै समावनो हाराहास्ति जायोब्ला राजा सरेनखौबो बुथारनो हुमखि होखादोंमोन। मिनि सरेना दा गमामायैनो हुमखि होनाय बादियैनो राजाखौ बुथारमारबाय होनना फोरमायथियो ओनसोलनि रायजो राजाफोरा। आसाम पुलिसजों गावथारजानाय फलान नबेस्वर बसुमतारीखौ नंखाय इनकाउन्टारसो खालामदों होननानै चिरां जिल्ला एबसु आफादा बुंदों आरो गावथारजानाय नबेस्वर बसुमतारीनि नखरनो थार बिजिरनायखौ होनांगौनि थाखाय दाबि खालामदों। थांनाय 12 आगस्टआवनो नबेस्वर बसुमतारीजों लोगोसे 2 फलानखौबो मानास हाग्रामायाव गान्दा गावथारदों होनना मिथिना चिरां हाग्रा बिफाना हमना लाबोदोंमोन। बे जाथायनि सायाव चिरां जिल्ला एबसु आफादा मा फोरमायखो नोंथांमोना नायलांदो। नांथाव जाथाय थांनाय मोनायाव दिनै 14 तारिख आगस्तनि मोनानि अनुमानि 2-3 बाजिसोआव जोङो खबर मोननाय बायदिब्ला चिरां आरो भुटान साहाजै जि बर्डार टाक्लाय रिभार होननाय दैसा, बे ओनसोलाव सासे 42 बोसोर बैसोनि जि नबेस्वर बसुमतारी होननाय सुबुंखौ एनकाउन्टाराव थैनाय बा गावथारजानाय होननानै जोङो खौरांखौ फुङाव मोननाय जादों आरो खौरांखौ मोननाय लोगो लोगो चिरां जिल्ला एबसुनिफ्राय नायबिजिरनाय जादों। बेनि तथ्य पातिखौ जों मोजाङै बिजिरनानै लानाय जादों। बेवहाय जों स्पष्ट बाथ्राखौ बुजिनो मोनदों आरो गामिनि रायजो राजाफोरनि जि मोनसे बिथांमोननि जि जोंनिसिम फोरमायनाय नबेस्वर बसुमतारी बिथांनि सायाव बाथ्राखौबो जोङो रोखायै मिथिनो हादों आरो गासै जाथायखौ जोङो बिजिरनानै नायनाय जादों। दा जोङो मिथिनो मोनदों थांनाय 11 तारिख खालि बे नबेस्वर बसुमतारी आरो बिथांजों लोगोसे 2 मानसिफोरखौ जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जि मावथिफोर बिथांमोना माखासे इलिगेल जि मोनसे खामानिजों इनभल्भमेन्ट दं बा बिथांमोना सुरां माखासे सिखारिनि खामानि मावबाय थादों, बेबायदि रिपर्टै बिथांमोनखौ हमनाय जादों होननानै जों खबर मोनदों आरो हमनानै
फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावसिनि कास्टडियाव दोनबाय थानाय जादों आरो लिगेलि बिथांमोनखौ आयेनगत भावे नायबिजिरबाय थादों। सोंनाय फिननाय जाथायनि सायाव बिथांमोना सोलिबाय थादोंमोन। नाथाय फैयै फैयै थांनाय मोनायाव हरखाबैनो बिथांमोननि जि कास्टडि बेनिफ्राय जोंनि आसाम पुलिसा बै 3 सुबुंखौ सिज खालामनानै लांनाय जों खौरांखौ मोनदों आरो मोनायाव बिथांमोनखौ लांनानै बे थाख्लाय रिभार होननाय बे जायगायाव मोनसे एनकाउन्टार नाम होनानै बेवहाय नबेस्वर बसुमतारी बिथांखौ माने थैनाय बा गावथारजानाय बे जों खौरांखौ मोननो हादों। दा बे जाथायखौ लानानै दिनै चिरां जिल्लानि गासै रायजो राजाफोर गासै जोंनि समाजावनो मोनसे साननो गोनां जादों आरो बेखौ लानानै गिखांनाय आरो बिनि सायाव मोनसे दुखु मोननायखौ बयबो फोरमायदों। दा चिरां जिल्ला एबसुआबो बेनिखायनो जोङो बे जाथायनि सायाव जों बुंनो नागिरदों। दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांनिफ्रायनो जायखिजाया एनकाउन्टार जायखिजाया माने अयनाय भाबै इनजास्टिकेलि मानसिखौ सोरखौबा बुथारनाय सोरखौबा नासयनाय बे खामानिखौ जों खुनु स्कप होबोनाय जायाखै, एलाउ होबोनाय जायाखै आरो दिनैबो होनाय नङा, इयुनावबो होनाय नङा। बेनिखायनो बे एनकाउन्टार जाथायखौ आरो बेबायदि सोदोबखौ जों जोबस्रांजानायखौ जों लुबैदों। बे एनकाउन्टाराव जिबायदि नेचारजों जादों बेखौ जों दिनै खोब माने साननो गोनां जादों। मानोना बेवहाय फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो आसाम पुलिसा दायनिगिरि होननानै जाय बेक्तिफोरखौ हमनो मोनबाय, हेंकाप होनानै बिथांमोनखौ माखासे इनभेस्टिगेसननि थाखाय फिल्डआव लांबाय। दा बेबायदि एफाग्राब माने सिकिउरिटिनि गेजेरजों लांजानाय मानसिफोरा बा दायनिगिरिफ्रा जायखौ साजायदों बिथांमोना माबोरैहाय बे सिकिउरिटिनि सायाव आक्रमण खालामनाय परिबेसखौ मोनखो आरो बिथांमोनाव आखायाव जेबो अस्त्र फाथि गैया। दा बिथांमोना ओरैबायदि मजबुत सिकिउरिटिजों अस्त्र फाथि लानानै थांनाय बेबायदि मानसिफोरजों बोरैहाय एनकाउन्टार खालामलायनायनि परिबेसजों मोगा मोगि जाहैखो बे जोंनि थाखाय मोनसे साननो गोनां आरो बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बे मोनसे जोंनि सोंलु। आरो बेवहाय जिहेतु फरेस्ट डिपार्टमेन्टआनो दायनिगिरिफोरखौ जि मोनसे आयेननि बेबस्थाजों मोनसे स्मुथ मोनसे प्रसेसनि गेजेरजों मोनसे इनभेस्टिगेसना सोलिबाय थादोंमोन। दा बेवहाय खुनु खोथा गैया बाथ्रा गैया बिथांमोननिफ्राय सिज खालामनानै लांनानै बेबायदि जाथाय खालामनायाव जों जोबोद बे जाथायखौ दुखु मोननाय फैदों आरो बेनि थाखाय जोङो एनकाउन्टार जाथायखौ जायफोरनाखि लोब्बा दं जाय लिड खालामदों बेनि थाखाय जों बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय जों निन्दा होदों, गरिहना होदों बे आरो बिनि सायाव मोनसे प्रपार इनभेस्टिगेसन जानांगौ जों बेखौ खावलायगोन, जों बेखौ डिमान्ड खालामगोन। दा बेवहाय जाय बेक्तिया बुलि जाबाय, भिक्टिम जाबाय, बे बिथांनि दुखुआव जोंबो दुखु मोनफादों। चिरां जिल्ला एबसुआ जोङो गोथौयै दुखु फोरमायहरबाय आरो न'खरनि दुखुथिया न'खरजों जोङो बेवहाय दुखुनि जोङो बाहागो लाफाबाय। नाथाय जों बेखौ स्पष्ट बुंगोन दिनै चिरां जिल्लाल' नङा समग्र आसामावनो गुबुन गुबुन जायगायाव दिनै हाग्रा ओनसोलाव जुनाद गान्दाफोर जा राइन'फोर जा बा बिभिन्न मै बायदिसिना दाउमा दाउसा बिफां लाइफां बेनि सायाव जि मोनसे मानसि माहारिनि निष्ठुर नङा होमबा बेनि फारसे जि बेरेखा खामानि मावनाय इलिगेल खामानि मावनाय बे खामानिया सोलिबाय थादों। दा बिनिखायनो जों बुंगोन दिनै बेवहाय जोंनि पाब्लिकफ्रा खायसेया माने गोबां आयेननि खोथाफोरखौ बुजिया हसियानो मानिया हसियानो बेबायदि मिथिंगानि फारसे दिनै मानसिनि गोसोआ निष्ठुर रुप लानायखौ जों नुनो मोन्दों। बेवहाय बेवहाय सुरां सिखारि बायदिसिना खामानि लोब्बा थानायखौ जों नुबोबाय थादों। दा बेफोरबायदि जि इलिगेल खामानि बेखौ दुलाराय बर' फरायसाफोरा
जोङो गनायनाय नङा आरो बेखौ जों समाजाव जोङो लाय होनाय नङा। बिनिखायनो जायफोर बिथांमोना बेबायदि माने इलिगेल खामानिजों दंफां खावनाय, जुनार गावथारनाय, माबा मैहुर खालामनाय बायदिसिना बेबायदि खामानिजों बे आयेननि जिनाखि एक्टिभिटियाव इनभल्भ दं बिथांमोनखौ आयेननि प्रक्रियाजों गोख्रोङै साजा होनांगौ जोंनि डिपार्टमेन्टआ, जोंनि पुलिस प्रसासना जों बेखौ लुबैयो, जों खावलायदों। नाथाय बेखौ दमायनायनि आरो साजा होनायनि लामाया बे नङा दे सोरबा दायनिगिरिखौ मोनबानो बेखौ सुट एन्ड साइड खालामबानो बा एनकाउन्टार खालामबानो जे बेबायदि समस्याया समाधान जागोन बा जेंनाया जोबगोन बे नङा। दा बेनि थाखायनो जों बुङो जे एनकाउन्टार खालामनाया खुनु सुबुं समाजनि थाखाय आरो आयेनगत भाबे बियो गनायजाथाव नङा। बेनिखायनो बे एनकाउन्टार खालामनायनि सोलायै आयेननि बेबस्थाजों बिथांमोना जिबायदि पानिशमेन्ट मोननांगौ, सासे गान्दा गावथारग्राया, सासे मै गावथारग्राया, सासे दंफां सिखावा, बेनि बेबस्थाखौ जोंनि पुलिस प्रसासना जोंनि आरो हाग्रामा बिफाननि जि दैदेनगिरि अफिसार बिथांमोना बेखिनि खामानिखौ मावनांगौ जों बेखौ खावलायदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।